Wow. Hak guys mana yo bro, mojang mosagasino chol. रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ Tergolong pusat di nama guys man kita warar na. Wow. Dah. So hello guys man na जोङो ओमफ्राय बेयाव मामोन पल' खाथायाव मोसानो फैदों आरो ना. ओमफ्राय जोंना इथिंजाय मेन स्टेज जाहैबाय ओमफ्राय दा जों मोसागोन आरो ना. दुनियानि सिख्लाफोर दङ सेंग्राफोर दङ गासिबो मोसाजोबगोन. स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय दा आरो ना मजा नांगोन दिनै नै जोंना दामग्राफोरा इसोरनो आरो ना. ओमफ्राय खाम दामग्रा सिफुं दामग्रा मामोनलाय मामोन होनबाय नैबेफोरखौ दामो ओमफ्राय बे आरो जाग्रासो नै सिख्लाफोरा नैबेफोरो रनिमा दैमारि जोंना थांनाय भिडिअआव माने सेरेब लोंग्रा इनोमोन आरो ना एकदम ओंखाम जालांसिगोन दा गाइसमोन आरो ना एबार ओंखाम जानो बोना लांगासिनो जोंना मैथा बाया गाइसमोन लामाया एकदम ओरैबायदि दा माने जों दा थांगासिनो आरो ना ओंखाम जानो ओमफ्राय जोंना सिख्लाफोराबो थांग्रोबाय स' नोंथांमोना जानायखौ नायलांबाय था मा मोनजायो आंबो दा मिथिया आरो ना मा मोनजायो दा खांसेयाव थोरसियाव नुबासो मिथिगोन थोरसि नङा दा लबारनिसो जागोन बियो माबा लबारनिसो अबसे आंना होख्रावनानै गारनानै बोरैबा जाबाय बयना होख्रावखायो जोङो एकदम देन्जार गाखायो ओमफ्राय लामाया बिदि जायो आरो दा लामाया देन्जार गाइसमोन ओमफ्राय दा नै मोसाखांनानै ओंखाम जानो थांलायबाय आरो ना जोङो जोंना लोगोफोरा इथिं दोङो ओइ सिखे मानायालै मानाया जोंना सुखेया ओनसाना न'आ मा मोनसेमोनलाय नङा ओरै थांनांगौ ओमफ्राय ओरै गिदिंनांगौ थांबावनांगौ आरो टार्निं लाबावनांगौ आरो टार्निं लाबावनांगौ आरो ना सक मोनो मोनसे ओमफ्राय नै सिख्लाफोर फैदो आरो ना सानैसो दे सिख्लाफोर दे होनसार गासिबो नि गार्लफ्रेन्ड दे होनसार गजब बेइज्जती है मा साइलेन्ट नोंसोरलाय साला नायदोबा माबायानो गिना खारगोन मबाइलखौ दोन दा हिनजावफोरानो इदि हिनजावफोरानो दम होबावो तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं mantap wow nice wow singar audience so लोगोफोर एबार जों जानो एन्ट्रि मारिलायनोसै आरो ना जोंना लोगोफोरा इयाव हाबफैजोब्बाय ओमफ्राय जोंना रुमा इथिंजाय जाग्राया स' नै लायाव जोंना जाग्राफोरा हाबजोब्बाय आरो ना वाव बरिया माबा मा जानो फैदो नों मा जानो फैदो माबा ओंखाम बोरमा दं बोरमा खासि वाव ओमफ्राय मा होबावगोन बयलार खासि ओमफ्राय बोरमा खासि जोंना बिथाङा सुदेम बिथाङा माबा बोरमा खासिदो बयलार खासि जागोन ओमफ्राय ओरै थांलायनोसै एबार नों मा जागोन आङो चिकेन ललिपप ओमफ्राय बार्गार पिज्जा मोननै पिस मोननै लाबो ओमफ्राय रल लाबो एग रल वेटार नै जोंना माबानो मैथा ब्र'नो पिज्जा मोनथाम बार्गार मोननै ओमफ्राय सिख्लाफोरा तन्दुरि ओइ मोजां जादे स' गाइसमोन आं नैयाव जिरायगोन आरो ना नैयाव आं मबाइल दोनखाबाय इयाव दादा भन्टी दस हात तोटे की खाबी আকাম खाबी और तोय की खाबी ভালকে কো मोजां मानो हेलौ गाइसमोन जों दा ओंखाम जानोसै ओमफ्राय जोंना बिबाजैया डिस गोथां होलांबाय आरो ना बिबाजैया जान्दे गाइसमोन ओमफ्राय जानानै दा
दसे मोसाबावनो मोन नामाथाय मोसानो मोनोबा मोसाबाय ओमफ्राय मोसायाबा थांसै आरोना ब्लड ब्लाड स' गाइसमान जानोसै नै जोंना मैथा ब्र'आथ' एकदम जानायाव बिजि सिख्लाफोरखौ नायनानै बांसिन टेस्ट लागासिनो नामा नोङो ना स' जानोसै आरोना ओंखाम साकिं गाइसमोन that's why ना बयलार बेदर is so small मालाय बारियाव मा ओंखाम गारख्लायजोबखो नोंसोरो खोन्थानो हागोन र' आं दा बाङालि बुरैया नैबे बर' बुरै आं ओंखारलांनो मोनलाय नामा गोबाव सोर हुगारखो आंनाव थामनेलनि ओंखाम दौनाय पस्ट लानोलै आं ओंखारलांग्रोनो ओइ फैलै थामनेलनिलै ओंखाम पस्ट दे साबायलायनोलै फटक साबायना दे स्क्रिनशट खालामनांगोन दे जाबाय थामनेलाव हरग्रा बारियाव भिडिअसोलाय स्क्रिनशट खालामनांगोन आरो स' गाइस माने जों जाखांबाय ओमफ्राय दा जाखांनायनि दसे ओमफ्राय सिख्लाफ्रा नै मालायनि माबायाव गारियाव माबा नायदों आयना नायदों येल्ले गारि दामि नुबाथाय बिदियाव आयनायाव नायलायो आरोना नै मोनायाबा बालल'नानै नायग्राबाबो दंथारो हाय थाब थाबाय थौ आं दाउदै मोनजादों ओमफ्रायो नोंसोर मा जाखो बयलार आलु मोनजाथाराखै बियो मोनजाथाराखै होनाय हिजराखौ बायनायनि होरो हिजराखौ वाव नैबे जोंना माखो बा नानिमान बरा नाइस जोंना दा बेयाव सेसा बानायनि मोसानो नागिरदों आरोना